खुलुमबाय आंनि मुङा बिरखांस्रि मोसाहारि आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आं थ्र'बल गेलेयो इन्टारनेशनेलनि थाखाय दा सिलेक्शन जादों आरो बेवहाय पार्टिसिपेट खालामहैगोन गेमाथ' मालयेशियायाव गेमा जागोन 8 थारिखनिफ्राय लानानै 11 थारिखसिम जोङो दा इन्टारनेशनेल गेमनि थाखाय देरहासार जाबोनो थाखाय जों प्रेक्टिस खालामगासिनो दा केम्प जादों कचिं केम्प जादों क'क्राझार बे थिनालियाव जों दा इण्डियान टीमा ज' जानो हाथ'वाखै थारिखनिफ्राय लानानै 5, 6, 7सिम जों इण्डियान टीमा ज' केरेलायाव प्रेक्टिस खालामबावगोन जों बेयावनो क'क्राझारावनो जों आसामनि 3 सेलेक्शन जादों नालाय जों 3जोंनो मोजाङै प्रेक्टिस खालामगासिनो नाजागासिनो जों इण्डिया टीमा ज' जानो हायाखै होमबाबो जों नाजागासिनो बिसोरबो गावसिनि जायगायाव गावसोर नाजागासिनो जों गेलेनानै देरहाबोगोनखौ जों एसे आसा खालामदों मानो होनबा बिसोरबो गोसो होगासिनो जोंबो सेस्था खालामगोन आरो जाहाथे नोंथांमोनाबो जोंखौ आशीर्बाद हरो नोंसिनि आशीर्बादानो जोंनि थाखाय गोबां गेदेर नमस्कार মোৰ নাম শ্ৰীমতী প্ৰতিমা হাজৰিকা মই গোলাঘাট জিলাৰ আমি ইয়াত কোকৰাঝাৰত ট্ৰেইনিঙৰ কাৰণে আহিছোঁ য'ত ইণ্টাৰনেশ্যনেল গেম আছে মালয়েছিয়াত তো তাৰ কাৰণে আমি প্ৰিপেয়াৰ কৰি আছোঁ আৰু আমি ইয়াৰ পৰা 2 তাৰিখে যাম তো কেৰেলাত আমাৰ স্পেচিয়েলি 3 দিন ট্ৰেইনিং দিয়া হ'ব আৰু তাত আমি ভাল এটা পাৰফৰ্মেঞ্চ দেখাম বুলি আমিও ইণ্ডিয়ান মেইন টিমত যেন আমি খেলিব পাওঁ সেইটো আমিও চেষ্টা কৰিম আৰু যিমান পাৰে আমিও দেশখনৰ সৈতে অসমখনৰ নাম যেন জিলিকাই তুলিব পাৰোঁ তাকে আমি চেষ্টা কৰিছোঁ আৰু ৰাইজৰ পৰা আশীৰ্বাদ বিচাৰিছোঁ যাতে আমি দেশখনৰ নাম জিলিকাই তুলিব পাৰোঁ নমস্কাৰ মোৰ নাম শ্ৰীমতী তৰেল ৰাভা মই গোলাঘাট জিলাৰ আমি কোকৰাঝাৰত ট্ৰেইনিঙৰ কাৰণে ঘৰৰ পৰা আহিছিলোঁ 15 তাৰিখ আৰু এতিয়ালৈকে আমি ট্ৰেইনিং কৰি আছোঁ খুব ভালকৈ ট্ৰেইনিং কৰি আছোঁ যাতে আমি তাত গৈ ভাল পাৰফৰ্মেঞ্চ দেখাব পাৰোঁ আৰু আমি ৰাইজৰ পৰা আশীৰ্বাদ বিচাৰিছোঁ যাতে আমাক আশীৰ্বাদ কৰে जोङो फैबाय थानाय 8 थारिखनिफ्राय लानानै 11 थारिखसिम जि मालयेशियायाव जोंहा मोनसे बिश्वनि चेम्पियनशिप दङ सफ्टबलनि थ' बेहाय जोंनि आसामनिफ्राय 3 हिन्जावसाफ्रा बाहागो मोनदों दा बेहाय गासै जोङो इण्डियानिफ्राय गासै 15 जन व्यक्तिफ्रा बाहागो लाहैगोन आरो बेहाय जोङो वमेन केटेगरि हिसाबै बाहागो लाहैनाय जागोन आरो दा बिनि गेजेराव जोंनि क'क्राझारनिफ्राय सासे हिन्जावसाया बाहागो मोनदों बिनि नामा जाहैबाय मिस बिरखांस्रि मोसाहारि बिथाङा क'क्राझारनि आरो बिनि उनाव गलाघाटनिफ्राय 2 हिन्जावसाया बाहागो मोनदों बिथांमोननि मुङानो जाहैबाय सासेनि नामा मिस प्रितिमा खाख्लारि आरो सासेनि नामा जाहैबाय मिस बरालि राभा थ' बिथांमोना खोब माने गावसिनि नाजानायनि गेजेरजों बिथांमोना दिनै मोनसे नेशनेल लेभेलनि जि सेलेक्शन बे सेलेक्शनाव बिथांमोना बाहागो मोननानै जितु दा मालयेशियायाव जानो थांनाय 9th वर्ल्ड सफ्टबल चेम्पियनशिपआव बिथांमोना गोबां खस्थ'नि गेजेरजों बिथांमोना ट्रायेलाव सेलेक्शन जादों थ' आं सानो माने सबसे बाख्नायथाव बाथ्रा बेनो अल इण्डियानि सबसे स्टेटनि मादाव जोंनि आसामनि स्टेटआवनो 3 गथ'फ्रा बांसिन बाहागो मोनदों आरो गुबुनावथ' सासेबो गैया पान्जाबनिफ्राय 2 मोनदों ओमफ्राय बेबायदिनो गवानिफ्राय 2 मोनदों बेनिफ्राय महाराष्ट्रआव 1 मोनदों दा बेबायदिनो गुबुन केरेलाफोराव 1 मोनदों आरो गुबुन स्टेटफ्रावथ' मोनखायाखैनो आरो दा ओंखायनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोङो आसा खालामदों थांनानै जाहाथे बेहाय 14टा जि माने काउन्ट्रि बे बिथांमोनजों जोङो माने बेहाय पार्टिसिपेट खालामहैगोन आरो बिथांमोनजों जोङो जोंनि जि गेलेनाय बे गेलेनाय पारफरमेन्सखौ जोङो मोजां देखायगोन आरो जों सानो बर' हारिखौ जोङो जाहाथे बुहुमनि दरबाराव जाहाथे जोङो दिन्थिनो हायो प्लेयार हिसाबै आरो नोंथांमोनाथ' मिथिखागौ माने प्राय माने जोंनि नर्थ इस्टआव बर'फ्रानो स्पर्ट्सआव माने सिगांसिनखा आरो बेहाय बर'फोर माने गेलेयै मोनसेबो गेमानो गैखाया खोमा थ' फ्राय माने जोङो मोनफ्रोमबो बेनाव माने बर'फ्रानो गेलेखायो दा आङो आसाम सफ्टबल माने गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै आं बेखौबो खावलायदों आंखौबो माने बे जितु मालयेशियायाव थांनायनि जितु टीम बे टीमनि बिथांमोना आंखौ कच हिसाबै आंखौ दायित्व होदों दा आं सानो माने बे दायित्व मोननाय हिसाबै जोंनि बे आसामनि 3 गथ'खौ आं बिराद नायगोन आरो जोङो स्पेसियेलि मोनसे केरेलायाव जोङो मोनसे ट्रेनिं लानो नागिरदों बियो फैगोन नैबे 4, 5, 6 केरेलायाव जोङो सानथाम माने ट्रेनिं जागोन आरो ट्रेनिंनि उनावनो जोङो डाइरेक्ट 6 थारिखआव जोङो बेलासियाव जोङो रावना होगोन चेन्नाइ ओमफ्राय चेन्नाइआव जोङो मा होनो 7 थारिखनि फुंनि 2टायाव जों गासैबो टीमा 15 जन गासै जोंनिफ्राय हौवासाफोर 3 थांगोन आरो हिन्जावसाफोर थांगोन 12 जन गासै जों 15 जना गासै जोङो मालयेशियायाव रावना होगोन थ' ओंखायनो आङो खावलायदों जाहाथे
जोंखौ नोंथांमोना मा होनो आशीर्बाद होयो ब्लेसिं होयो जाहाथे जों थांनानै देरहानानै फैनो हायो आरो जोङो आङो मोनफ्रोमबो बेबायदि बेलायाव दाख्लैबो सिंगापुराव आं थांनायाव जोंनि बर' आर'नाइखौ आं लांफायो लोगोआव मा होनब्ला जोंनि बे मोनसे सिन आरो गोबां मा होनदों चाइनिस मानसिफ्रा फरेनार मानसिफ्रा सोङो आरो बे जिया मा बुस्थु अब्ला जों बेहाय बुङो जों सासे जों बर' माहारिनि मानसि जोंहाबो बेबायदि जाथि दङ जों गावखौ सिनायथि होनो हायो दा ओंखायनो जों आसा खालामो जों आर'नाइ लांगोन आरो बिथांमोननो जों बे आर'नाइखौ होगोन आरो जाहाथे बे आर'नाइनि गेजेरजों जाहाथे जों गावनि बर' माहारिखौ जोङो जेब्लायबो जाहाथे जों खेलनि गेजेरजोंबो जाहाथे जोङो मा होनदों जों बजबनानै जोङो अराय समबो जोङो लांबाय थानो हायो आं बेखिनिखौनो गासै बर' माहारिनि जानानै आरो मा होनो सकबल टिमनि जानानै आरो जायफ्रा माने बाहागो मोनबाय जाहाथे बिथांमोना मोजांथार गेलेनानै थांनानै फैनो हानाय बायदि जाहाथे रायजो राजाफ्रा ब्लेसिं होयो बेखिनिखौनो आं आसा खालामबाय आरो गोजोन्थों